हेल' लोगोफोर खुलुमबाय नै जोङो दिनै साम' सोबनाय चेलेन्ज लाबोदों नै साम'आ बाव 40टा दं बेलाय बेनाबो 40टा दं नै ओमफ्राय आंनाबो 40टा नै ओमफ्राय दा बेखौ सोर जाखांग्रोनो हायो बेनो आरोना जायनो जेनगोन बे पानिशमेन्ट दं दा पानिशमेन्टखौ देखायगोन लास्टआवहाय मा पानिशमेन्ट दा नुगोन लोगोफोर नायलांबाय थादो होमबा जोबजासिम दे होमबा नायलांदो रेडि र' दोनदो नाङा दे दे सोबदो आं होनगोन दे रेडि 1 2 3 स्टार्ट लासै जाब्रा आंहा देरहानांगौ ना मोनसेबो गवा आंहा देरहानांगौ बाबा देखायहरलाय नै आंहा सावखाया जाखायो बे बे आंजों हायालै बे जाया मोनसे Cheating खालामदों बियो ओंखायनो जायासै खालामाखैलै आं गासिबो सोबजोबदों सोबनो गोरोंखा नालाय आङो साम' सोबनायाव आंजों हाया रावबो सोरबा बादि नांनो गोसोबा फै हानाय नङा बे जालालै आं मिथिया सोबदों आं बेखौ गाहरनांसिगोन गाहरनोसै आंहा बेखौ जाया बेबो जाया बेखौ मोनजाबाय गैला नोंबो गाहरदो आं देरहाबाय लोगोफोर आं मोदै गजोब्बाय नै मिनिनानै आं देरहाबाय चिटिं खालामदों बेयो सोर चिटिं खालामदों दा नुगोन लोगोफोर र' बे लेबु लायनांगौ लोगोफोर नै दा जेनबाय बियो चिटिं खालामनो नागिरदोंमोन ना दहाय ओमफ्राय दा नैबे लेबु आं जेनबाय दे लेबु जानांगौ नैबे दा जेनबाय बेहा देरहाबाय नै आंना दंबावोसो नै दे लेबु जादो आं लेबु जानोसै लेबु जानांसिगोन उफाय गैला लेबुआ बोरै जानांगौ जादो ए सिसि जादो जाबाय नायदो रायजोबो लेबु जानांबाय आं जेनबाय नै दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ दोनथ'नोसै बाय सोर देराखो दा कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो नायनानै